Hi guys, खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो जों नै पारबिदि ब्लगावहा भिडिअ बनायनो नागिरदों। आयौ शर्ट भिडिअ बनायदों लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। जों बे बेसर बारियाव बनायगोन आरो नोंथांमोना सापर्ट खालामबाय थाबानो जाबाय आरोना। नै आरो सासेया इलाय ओइ माथो आं नायदोंसो माथो इलाय नै आरो खोमसि नुदों खोमसि नुदों। Yếu nữa.